Btr सरकरा खोथा होनाय बादि फिन मोनसे मावफुंनाय। Btrनि अनसाय बिथांखिनि गेजेरजों लकेल दाव फिसिनायनि रां आरो गेलेनायनि जार्सि राननानै होदों। भेरगाव बियाब इउपिपिएल राजखान्थि दोलोआ दिनै भेरगाव बियाबनि सिङाव थानाय दिमाकुसि हाथाइसालियाव Btrनि अनसाय बिथांखिनि गेजेरजों लाइमोनफोरनो लकेल दाव फिसिनायनि रां आरो गेलेनायनि जार्सि राननानै होदों। भेरगाव बियाबनि सिङाव थानाय रायजो राजाफोरनो बिसाय खाथियाव खोथा होनाय बायदि मावफुंदों होननानै ओनसोलनि रायजोफोरा गोजोननाय फोरमायदों। रायजो राजाफोरनि जिउ दानायाव मोजां सुबिदा मोननो हानाय बादि बेखौ नोजोर होनानै एसटी आरो ओबीसी फोलेरनि जायफोरा दाव फिसिनो गोसो बिथांमोननो सासेयाव 20,000 रां होनाय जादों आरो अनसाय बिथांखि मोनग्राफोरनो 5,000 रांनि चेकबो बे हाबाफारियाव राननानै होनाय जादों होननानै मिथिहोदों। भेरगाव बियाब इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बानजायनायाव EM दावबायसा बर'आ गावनि आखाइजोंनो राननानै होयो। नैबे 32 नं भेरगाव समस्तिनि सिङाव थांनाय 2021 रांखान्थि बावजानि अनसाय बिथांखि बेखौ जोङो राननाय जादों आरो बेजों लोगोसेनो साब डिभिजनेल एसटी बर्ड, एससी बर्ड आरो ओबीसी बर्ड बे मोनथाम बर्डआबो थांनाय 2021 मायथाइनि रांखान्थि अनसुंथाइ लकेल दाव फिसिनायनि मुङै जि बेनिफिसारि बिथांमोनखौ सायख'नाय जादोंमोन बिथांमोननो बे चेकखौ रानदों आरो साब डिभिजनेल वेलफेयार बर्डनिफ्राय जि गेलेनायनि जि आगजु एबा जार्सि बेखौबो राननाय जादों आरो दिनै गोजोननाय मोनदों। बेहाय जोंहा बिजेपिनि माखासे दैदेनगिरियाबो बाहागो लाबाय आरो जायफोर आसनिखौ मोनदों बा बिथांखिखौ मोनदों बिथांमोनाबो गोसो खुसि बाहागो लाफैनानै गावबा गावनि मोननाय जि चेक बेखौ लांनो फैदों। फैबाय थानाय समाव माबायदि खामानि जोङो बिसायख'थि फोसावनाय समाव 2020आव जि रायजोनो खोथा होदोंमोन बे खोथा बायदिनो जों खामानि मावलांनो नागिरदों। जोङो जोंनि जि रांखान्थि बे रांखान्थिखौ जौगाहोनोब्ला जोंनि रायजो राजानो रांखान्थि आरजिनो हानायनि जि राहा लामा बे राहा लामाखौ जों बानायनानै होनांगोन। दा बेनि थाखायनो जोङो अनसाय बिथांखि बा बिटिआरआव गोबां आसनि बेबायदि जोङो फोसावनाय जादों जायफोर आसनिनि दारै जोंनि रायजो राजाफ्रा लाब जागोन। दायो जोङो इग मिसन जोङो खम समनि गेजेराव फोसावगोन दाउ बिदै दिहुननायनि थाखाय पिग मिसनाथ' जोंहा सोलिगासिनो दङ। दा बिदिनो गोबां मिसन जों बानायनानै जोंनि रायजो राजाखौ रांखान्थि खामायनो हानाय आरजिनो हानाय माखासे राहा लामा बेखौ जोङो खालामनानै होनो नागिरदों। जोंनि जि रायजो राजा बे रायजो राजानिफ्राय बे खुद्रिसारनाया फैयाखै। हेंथा दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनासो माखासे नंखाय फोसावनानै रायजो राजाखौ बेबायदि मोनसे थोंजों लामाजों लाङालाखानो माने बिदि मोनसे खुद्रिनाय थासारि बे थासारिखौ बिथांमोना सोमजिहोनो नागिरदों। जों जेरावबो बुंदों जे जोंनि सरकारा 2 बोसोर जासिगोन। दा 2 बोसोराव जों जिखिनि हायो मावगासिनो माने दिनै गोबां आसनि जोंनि गेजेराव जाबाय। जों बुंगोन 2 बोसोरनि सरकारखौ 17 बोसोरनि सरकारजों रुजु जाया। थांनाय 17 बोसोराव जिखिना मावबाय आरो जिखिना मावनांगौमोन बेखिनिखौ जिहेथु मावनो हायाखिसै। दायो जोङो 2 बोसोराव जेसेबां हायो गासैबो डिपार्टमेन्टआ जोङो सक्रिय भाबै सांग्रां जानानै खामानि मावगासिनो दङ। लामा दालां बानायनायानो होन, दै जगायनायानो होन, सोलोंथाइ बिफानानो होन, देहा बिफानानो होन, बिटिआरआव जेसेबांखिनि डिपार्टमेन्टफोर दङ बे डिपार्टमेन्टफोरा रायजो राजानि मोजांनि थाखाय साफ्रोमबो EMआ सांग्रां भाबै खामानि मावगासिनो दङ आरो जों बुंगोन 2 बोसोरनि उनाव जोंनि बिटिआर ओनसोलाव गासैबो थासारिया गासैबो बिथिङा जौगानायनि जि राहा बा जौगानायनि जि थासारि बियो थाबैनो फैगासिनो दङ। जोङो मैया बावै भेरगाव डिस्ट्रिक्ट हिसाबै मोनबा ब्लकआव दिनैनिफ्राय जिहेतु 13 आगस्टनिफ्राय 18 आगस्टसिम हर घर तिरंगा एबा न'खर न'खर भारतनि माहारियारि फिरफिलाखौ दैखांनांगौ बिनि थाखाय कालिंदुवारखौ लानानै खैराबारि, मोदैबारि, ननाय सेरफां, भेरगाव जोङो बाइक रेलि खालामबाय आरो बेयाव रायजो राजाफ्रा जथेस्थ'खिनि सहजुग खालामदों। दायो जोङो नायदों समस्ति जों नायनो थाखाय खावलायदों। बिथांमोना VCDCनि जोंनि दोलोनि दैदेनगिरिफ्रा नायगोन जे सोरनिबा न'आव फिरफिला बिरहोआखैबा बे बिरहोनायनि राहाखौ खालामनाय जागोन आरो दासिम जों नायबिजिरनानै नुदों गोबांखिनि न'खरानो दिनैनिफ्रायनो जिहेतु हाबाफारिया जागायबाय हर घर तिरंगाया दा बे फिरफिलाखौ बा बिरहोनायखौ जोङो नुदों आरो आं खावलायबावगोन जिहेतु बेयो मोनसे राजखान्थि नङा। भारतनि माहारियारि फिरफिलाया जोंनि गासै भारतारिनिनो बेखौ जोङो जोथोनै लाखिनाय बेखौ जोङो मान होनाय बेखौ सन्मान होनाया जों साफ्रोमबो भारत नोगोरारि हिसाबै जोंहा बिबान दङ। दा बे बिबान थानाय हिसाबै बयबो जाहाथे
जोंनि भारत सरकारा जिहेतु थांखि लादों बे थांखि बायदि बयबो जाहाथे मावफुङो आं बेखौ खावलायहरो। साब डिभिजननि सिङाव थानाय जिखिनि जोंहा ओनसोल गोलैयो बे ओनसोलजों सरजाबफानानै जों दिनै लाइमोनफोरनो जायफोर लाइमोनफोरा माने फुटबल गेलेनायावहाय गोबां उसुबिदा जाबाय थायोमोन दा बेखायनो जोंनि जि सरकार बिटिसि सरकारा थोंजोङैनो जोंनि WBT दारा जोंनि एसटि हालामाव बा एसटि जोहोलावफोरनो मोजां रोखोमै फुटबल गेलेनायाव जाहाथे हेफाजाब जानो हायो दा बेखायनो जोंनि बै भेरगाव साब डिभिजननि सिङावहाय गासैजों 275 सेटजों जार्सि दिनै होनाय जाबाय आरो बेजोंनो जोंनि बै भेरगाव साब डिभिजननि सिङाव थानाय जायफोर सुबुङा गोसो गुदुं लकेल दाउ फिसिनायाव बिथांमोना गोसो गुदुं आरो बिथांमोनखौ जोङो आरो माने गोसोखौ दुंखावहोनो बा थांना थानाय थासारियाव जाहाथे बिथांमोननि जि माने राहा लामा बे गुरै जाथों जानायनि थाखायनो जों बिथांमोननो आरोबाव जोङो डाइरेक्ट बिटिआर सरकारनिफ्राय 20,000 राङै एकाउन्ट रां होनाय जादों गासैजों बियो 100 सुबुङा मोनगोन डाइरेक्ट बेनिफिट 20,000 राङै অবিচি ফালৰ পৰা অবিচি বৰ্ডৰ ফালৰ পৰা আমি ফুটবল জাৰ্চি দিছোঁ কেম্পাছ জোতা দিছোঁ ষ্টুডেণ্টবিলাকৰ ইউনিফৰ্ম কিটছ আছিল সেইটোও দিছোঁ চিকেন ফাৰ্ম ৰিচেণ্টলি আজি চিকেন ফাৰ্মৰ হেৰিটো আৰম্ভ কৰিলোঁ তাৰপিছত LED বাল্ব দিলোঁ প্ৰেছাৰ কুকাৰ দিলোঁ আগন্তুক দিনত যদি কিছুমান বস্তু আহে আমি নিশ্চয় ৰাইজক দিম আমি প্ৰতিশ্ৰুতি দিছোঁ বাইক অনसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां क'क्राझार जिडी रड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों दामाका स्पेशल अफार खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया खालि फट' गांसे पेन कार्ड आधार कार्ड भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम